खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं साफ्रोम नायगिरिफोरखौ आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। चिरांनि सिङाव थानाय बिजनीयाव मोनसे लामानि जाब्रबथाय। बिजनी थानानि सिङाव थानाय बर' बाजारनिफ्राय बर' लावगाव थांग्रा लामायाव थांनाय सानखालि मोनाबिलिनि 7:30 समाव गंसे गोदान स्कुटिजों थाबायबाय थानाय बर' लावगाव गामिनि बैसुं ब्रह्म मुंनि सासे लाइमोनखौ सौख्लायनानै गालांदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। सौख्लायजानाय सुबुङा जायगायावनो हुस गैयै जानानै फेटागाव देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो लाखियैनि जाहोनाव बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जायो होनना फोरमायथिदों। स्कुटिजों सौग्रावनाय सुबुङा 20 बोसोर बैसोनि जौ लोंनायमोन आरो थिलाफारा गामिनि कृष्ण बसुमतारी होननानै सिनायथिदों। आरोबाव सासे बर' आइजो गोमाना थानायनि खौरां। क'क्राझारनि सिङाव थानाय उल्थाफानि ओनसोलनि ब्रह्मपुर गामिनि सासे फिसाय गोनांखा आइजोआ गोमानानै दङ होनना मोनथिनो मोननाय जादों। ब्रह्मपुर गामिनि जोंसार हाज'वारिनि बिसि रसिना बसुमतारीया थांनाय सनिबारखालिनिफ्रायनो गोमानानै दङ। फिसाय जोंसार हाज'वारिया फोरमायनाय बायदिब्ला गाव बिसिखौ सोरबा हौवाया लांफैदों होनना खोनादों आरो गावसोरबो खाथि खाला ओनसोलफोराव खौरां लादों, नाथाय मोननाय जायाखै। बेनिखायनो बिथाङा गावनि बिसिखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 8147664808 जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं क'क्राझार जिल्लानि बनसुआबो बे आइजोखौ थाबैनो गावनि असे फिसायजों फैफिननो खावलायहरदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मोनथिनो मोननाय जादों। बिटिसि सरकारनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि। बिटिसि ओनसोलनि गंफ्रोमबो कलेजावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ गायसननाय जासिगोन। थांनाय सानखालि क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम कलेजनि 33थि गायसनथाइ सानमोन आरो बे गायसनथाइ सानावनो बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा इएम रबिराम नार्जारिया बाहागो लानानै फकिराग्राम कलेजाव गोदानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बेखेवना होनानै माखासे जर'खा बिबुंथि होदों। इएम बिथां रबिराम नार्जारिनि बायदिब्ला बिटिसिनि गासैबो कलेजफोरावनो बड'फानि मुसुखाखौ आथिखालाव मान होनाय बायदिनो इयुन जोलैफोराबो बावलाङैनि थाखाय गासैबो कलेजावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि अन्थाइ खाम्फाखौ गायसननो थांखि लागोन होनना खोथा होदों। बायजो हादरसायाव आरोबाव आसामनि सासे सेंग्राया जिउ खोमानांनायनि खौरां। मोनथिनो मोननाय बायदिब्ला तामुलपुरनि बरफका गामिनि फेलिनु बर्मननि फिसाज्ला 35 बोसोर बैसोनि दीपक बर्मना लोगोनि आखायावनो जिउ खोमानो गोनां जादों। बेंगालुरुआव गंसे कम्पानियाव दीपक बर्मना खामानि मावोमोन होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। 28 जुननि हराव कम्पानियावनो दीपक बर्मन आरो बिनि लोगोनि गेजेराव नांज्लायनाय जादोंमोन होननाबो मोनथिनो मोननाय जादों। तिताबराव पिस्तल आरो 23 राउन्ड गुलिजों लोगोसे सासे सरकारि साख्रि मावग्रा सुबुंखौ हमनो मोननाय खौराङा सोराङाव फैदों। बिजय कृष्ण बरा मुंनि सासे सरकारि साख्रि मावग्रा सुबुंखौ तिताबरनि नागाबादाव भारा न'निफ्राय जरहाट पुलिसा खानो हायो होननानै मोनथिनो मोनदों। अपारेशननि गेजेरजों पुलिसा बिनि आखाइनिफ्राय गंसे पिस्तल आरो 23 राउन्ड गोथां गुलिखौ बोखांनो हायो। बेनि सायाव आथिखालाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। नोंथाङाबो गावनि फिसाजोखौ इ-रिक्साजों स्कुलाव थांलाय फैलाय खालामहोयो नामा? अब्ला एसे सांग्रां जानाया गाहाम जागोन। बङाइगावनि अभयापुरियाव मोनसे मुगैथाव जाथाय जानाया सोराङाव फैदों। थाखो 8नि सासे फरायसुलिनो गाज्रि भिडिअ' दिन्थिनानै गाज्रि इसारा होग्रा इ-रिक्सा सालायग्रा सासे सुबुंखौ पुलिसा हमनो हादों। बे मुगैथाव आखु दिन्थिग्रा मानिक आली मुंनि इ-रिक्सा सालायग्राया गोबाव समनिफ्रायनो फरायसुलिखौ फरायसालियाव लांलाय लाबोलाय खालामोमोन। गासै बाथ्राफोरखौ फरायसुलिया न'आव फोरमायना लायो आरो उनाव सोलो बाहायना इ-रिक्सा सालायग्राखौ फिन खालामफिननाय समावनो फोरमानजों लोगोसे हिन्जावसानि बिफाया हमनो हायो होननानै मोनथिनो मोननाय जादों। गुवाहाटीआव साननि समावनो गारिनि ग्लासखौ सिफायनानै 25 लाख रांनि सनाखौ खावना लांनाय जाथाय। नारेंगिनि खलंफार बाजाराव बे जाथाया जायो होनना मोनथिनो मोननाय जादों। चिन्तामणि जुवेलार्स मुंनि गलानि बिगोमाया जेब्ला गावनि गारिखौ पार्क खालामना गलाखौ खुलियो, बै समावनो सिखावफोरा गारिनि ग्लासखौ सिफायनानै बे जाथायखौ मोगथां महर होयो। नुनमाटि पुलिसनो बेनि खौरां हरनाय जायोब्लाबो दासिमाव पुलिसा सिखावखौ हमनो हायाखै होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। खौरांनि बायदिब्ला सिगांबो बे गलायाव 3 खेब सिखाव खावनाय जाथाया जाखांबाय। थांनाय सानखालि मिरु मन्त्रि शिवराज सिंह चौहान आरो
किरेन रिजिजुआ जनायाव दैबानाजों भुगिनांनाय अरुण साफुरि गामिखौ नायगिदिंहैदों। लोगोसे खहा सुफुंनाय, फिन थांना थानायनि राहा आरो गासैबो रोखोमनि मददखौ होनो खोथा होदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। साननैसो सिगां जनाय विधानसभा बियाबनि सिङाव थानाय थेलाम ग्राम पन्चायतनि अरुण साफुरि गामियाव दिखारि दैमानि दैबानाया गोबां खहा खालामलांदोंमोन। दैबानाजों जानाय खहाखौ नोजोर बोनायजों लोगोसे मिरु मन्थ्रिफोरा दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरजोंबो सावरायज्लायो। मिरुनि मन्थ्रिया खोथा होयोदि सरकारा दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बायदि राहा लागोन आरो खहा जानांनाय नखरफोरनो नांगौ रोखोमनि खहा सुफुंनाय आरो थाबैनो फिन थांना थानायनि राहा लागोन होननानै बुंथिदों। बे हाबाफारियाव मन्थ्रि अतुल बरा, एमपि प्रधान बरुवा, एमएलए भुवन पेगु, एमएलए जीवन गगৈ, धेमाजि जिल्लानि खुंथायारि मावख'गिरि, गुबुन गुबुन बिफाननि मावख'गिरि आरो जायगानि मानगोनां सुबुंफोरा नुजाथिदोंमोन। बिपिएफ दोलोनि सासे दैदेनगिरिनि भिडिअ'आ बे समाव ससियेल मिडियायाव गोबां गोख्रैयै गोसारगासिनो दङ। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गोसारनाय भिडिअ'आव नुनो मोननाय बे सुबुङा 28 नं गयबारि बियाब बिपिएफ दोलोनि लाइमोन गांखंनि लोगो आफादगिरि रत्नेश्वर एबा थिला मुंनि सुबुं। भिडिअ'आव सासे आइजोआ बोगथाबना लादों आरो गुबुन सासे आइजोआ हिन्जाव गुन्दा, हिन्जाव गदाय गोसथोग्रा होनना बायदि बाथ्राजों सोंखारिनायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोनदों।